मिरु बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारीखौ सिगिनाय लाइजामखौ लानानै दिनै उदालगुरि थानायाव एफआइआर होनाय जाबाय। मख'नो गोनांदि जाय समाव बर' रायजो राजाफ्रा गावजों गावनि गेजेराव खौसे जानानै हारिनि रैखाथि आरो थामोन्थानि हाबा मावनांगौ होननानै हास्थायदों, बे समाव बर' थुनलाइ आफादा एबसुजों जथायै हाबा मावनायखौ अजद दैखांनाय बाथ्राया बेसेबां गनायथाव आरो बेयो बर' रायजो राजाफोरनि थाखाय बेसेबां साबजाथाव। रन्जन दैमारि हान्जानि जानानै बिनायथाव आरो एन गला बिथांमोना हरनाय सिगिनाय लाइजामाव सोरनि खैसारि दं? हारिनि गेजेराव गावजों गाव एना एनि जानायनि जाहोनाव हारिया सुस्रांखौ हायै खहा जालांबाय। थांनाय समनि बैफोर गोथां जारिमिननिफ्राय बर' माहारिया मा सोलोंबोखो? दिनै बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारीजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि मोनसे हान्जाया उदालगुरि थानायाव बिनायथाव आरो एन गलामोननि सायाव एफआइआर होनाय जायो। কিছুমান অলপ বেয়া বেয়া শব্দ ৱাৰ্ডিং থাকিব লাগে আৰু সেইটো কাৰণে আপোনালোকক এডভান্সকৈ এটা ইনফৰ্মেশ্যন মই ইয়াতে পাইছোঁ সেইটো 25 তাৰিখ। उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गासैबो दैदेनगिरि बिथांमोना बहाय दङ आरो जोङो बे समावहाय उदालगुरि पुलिस थाना बहाय सफैदों। जाहोना जाहैबाय जे थांनाय 25 फेब्रुवारि खालारै जि मोनसे लाइजाम आं मोननो हादोंमोन आरो बियो इतिमध्ये गोबां भाइरेल जालांबाय, गोबां मिडियायाव बे ओंखारलांबाय। नाथाय आं बै समावहाय आपार आसामनि माखासे जि प्रग्राम बेखौ लानानै माने सानथामसो थांनो गोनां जाबाय। बेखायनो आं बेवहाय एफआइआर होनो गोनांब्लाबो फैनो हायाखैमोन। आरो नोंथांमोना मिथिगौ जे जोंनि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि महरै आंनो जि मोनसे माने नाब्ला हान्जानि जानानै जि लाइजाम हरदों, बिनायथाव आरो एनगला बिथांमोना जि माखासे बेवहाय अजद दैखांदों, जि अजद लाबोदों आरो माखासे सोदोबफ्रा गुरैजोंनो नाथाय बेवहाय सिगिनाय सोदोब बाहायदों, मोनसे थ्रेटेनिं वार्डस, थ्रेटेनिं माने सेन्टेन्सेस बेवहाय बाहायदों। बेखायनो दिनैहाय आङो फैनानै जिहेतु बियो मोनसे सिस्टेमाव गोलैयो, बिथांमोननो पुलिस थानायाव बे एफआइआरखौ होनाय जाबाय आरो बे मानसिखौ नागिरनांगौ। बेवहाय जायफोर सानै मानसिनि मुं होदों बिनायथाव आरो एनगला बिथांमोनखौ नागिरनांगौ। बे बर' थुनलाइ आफादनि मोनसे गोथार मोनसे हारिनि आफाद बियो, बेखौ दाग फुननो नागिरदों। दा बेखौ नागिरनांगौ, मानोना जोङो आथिखालाव गोजोन थासारि मोनबाय। जों बे थासारिखौ जों गाज्रि जानायखौ लुबैया। आरो लोगोसे बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि महरै आङो बिथांमोना जि अजद बहाय लाबोदों, आं दिनै खावलायदों, दिनै नैबे नोंथांमोननि प्रेस मिडियानि गेजेरजों गावनि नुजाथिनायनि गेजेरजों बिथांमोना अपेनलि आंजों चेलेन्ज नांनो फैथों, अपेनलि डिबेट खालामगोन बिथांमोनखौ आं खावलायदों। मानोना गिख' मानसिफ्रा आन्दोआव थाखुमाना खामानि मावो, बिथांमोना निस्सय बिराद गोहो गोलोन्दां, बिराद गिख', माने बिथांमोना माने खुनु साहस गैया। आरो बेखायनो साहस खालामाखै बिथांमोना जे बिथांमोना जि एलिगेसन लाबोदों बे सानै मानसिया, आंहाथ' सन्देह दङ बे सानैना सासे। आं दिनै स्पष्ट बुंदों, बे मानसिया सानै नङाबो जानो हागौ, बे मानसिया सासेयानो आरो बेयो सासेयानो सहि मोननै होदों। गासैबो सावगारिखौ जोङो एखेबारे लाबोनो थाखाय नाजागोन। सरकारखौ जोङो दिनै खावलायबाय, गासैबो रायजो राजानि जि कमेन्ट्स फैबाय थादों आरो बेबायदि मानसिफ्रा समाजाव खहा लाबोगोन बे रोखा सावगारि। रैखाथि हान्जानिफ्राय मा खोथा होदों? बिथांमोननो जों एफआइआरखौ होदों आरो आंहा ओरैबायदि मोनसे गोसोआव बोलो दङ, मोनसे साहस दङ, मोनसे फोथायनाय दङ। जिहेतु जों हारिनि थाखाय खामानि मावदों, गिनांगौ जेबो गैया। आं बिथांमोननिफ्राय खुनु मोनसे सिकिउरिटिबो नागिरा, निरापत्तानि नागिरनायनि खोथा फैया। बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरि जानानै जुदि निरापत्ता लायोब्ला बे मिनिथावनासो जागोन। बेखायनो स्पष्ट खोथा, सोरबा मावदोंब्ला बेयो मेगन गोसा, जोंनि खामानिखौ मेगन सादों। जाय मानसिया जेबो खामानि मावनो हाया बेबायदि मानसियासो मालायखौ क्रिटिसाइज खालामो। जाय मानसिया क्रिटिसाइज खालामजायो बे मानसिया खामानि मावो, रोखा रोखा बाथ्रा। आफादनि बिराद सिंनि बाथ्राखौ बहाय बुंदों आरो समा खोन्थागोन। आं नोंथांमोननो सम फैनाय लोगो लोगो नोंथांमोननो गासैबो बाथ्राखौ खोन्थाजोबगोन, गासैबो मिथिजोबगोन जे जोंनि दैदेनगिरिफोरखौ जों जेब्लायबो मान होयो। बर' थुनलाइ आफादल' नङा, गासैखौबो जों मान होयो। जोंनि नैबे आयदानि सायाव एक्स एन डि बि इउनाइटेड फराम बिथांमोना स्पष्ट बुंखाबाय, बिथांमोननि रावबो बहाय इनभल्भ गैया आरो दंब्लाबो बिथांमोनाबो नागिरबाय थादों। नाथाय आं बुंदों जे थुनलाइ आफादनि सिंनि बाथ्राखौ बहाय बुंनो हादों।
बे हिसाबै निस्सय सानसे ओंखारगोन नोंथांमोना गासैबो बाथ्राखौ मिथिगोन जोंनिफ्राय नायबिजिरनायनि गेजेरजों मिथिगोन सार जों नुबावदों जिथु नाब्ला हानजा होननानै बुङोब्ला रन्जन फ्राय बागै नाब्ला होननानै बुङोब्ला रन्जन दैमारिखौ मिथिनाय जायो खिन्थु बेयाव नाब्ला हानजा होननानै बिथांमोना खुनु बेबायदि थुनलाइ आफादजों जुरित' गैयाबालानो दिनै नोंथांमोनखौ थुनलाइ आफादनि किसुमान बाथ्राफोरखौ बुंदों बेयाव निस्सय नोंथांमोननि बेयाव सोरबाखौ नोंथांनि सायाव माबाफोर डाउटफोर दं नामा? थानो हागौ आरो आं दहायनो बुंखादों जे समा फैथों गासैबो नोंथांमोननो खोन्थागोन रायजो राजानो खोन्थागोन जोंनि गेजेराव दायो बिराद सानलायनाय जादों जे सोर मावमारदों सोर हरदों लाइजामखौ उमुगा नामा थुमुगा नामा खिन्थु सम फैब्ला गासैबो मिथिगोन नोंथांमोनखौ नेनो थाखाय खावलायनाय जाबाय आरो बिथांखौ जुदि हमनानै मोनोब्ला बेनि फिनजाथाया माबायदि जारिमिना ओरैबायदि जाय मानसिया मोजां मावो बेखौ जेब्लायबो मोजां होननानै बुङो जाय मानसिया गाज्रि मावो बिनि फिथाइया मोजां जाया बिथाङा बे फिथाइखौ मोनगोन जाथाया जानाय लोगो लोगोनो जिहेतु बिटिआरनि गाहाय बिथाङाबो बेखौ संदाननानै मोनसे खोथा होदोंमोन दा दिनैसिमहालागै नाथाय दिहुननो हायाखै ओरैबो जानो हागौ जिहेतु आं दिनैसो एफआइआर होदों अफिसियेल खामानिया दिनैसो जुरिदों बिथाङा निस्सय माने बिटिआरनि जायनाखि पुलिस बिफाननि गाहाय बिथांखौ बुंहरदों जोंनिफ्राय जेबो इनफरमेसन गैया दिनै जों होबाय बिनि उनाव निस्सय खामानि जागोन चिफ सारा खबर लाहरदों जोबोद बाख्नायथाव बरायथाव गासैबो आफादा खबर लादों खायसे खबर लायाखै बे बिथांमोननि खोथा नाथाय सैथो बाथ्राखौ नोंथांमोना समजों लोगोसे मिथिगोन नेनानै थादों उदालगुरि नोगोरनि शंकरदेव मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रिगिरिगां दख'ना गलायाव लफाय एफएनएफ महर ब्रेन्ड बिबार ब्रेन्ड आर'नाइ ब्रेन्ड जुरिपाट माथानि बायदि बायदि रोखोमनि दख'ना आर'नाइ ब्लाउस फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोन्नैबो बेसेनाव बायनो हागोन बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन।